हाय लोगोफोर खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय बावहरफिनबावबाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो ओरैबायदि दुखुनांथाव खौरां नोंथांमोनजों आं कमिउनिटि पस्टआव शेयार खालामखाबाय बे चेनेलनि गेजेरजों स' बे चेनेलाव बेनो लास्ट भिडिअ जागोन लोगोफोर माने गोबां माबोरै जाखो आंबो हमनानै मोनाखिसै स' गोबां दुखुनांथाव खौरां आरोना लोगोफोर थांनाय हराव आंनि चेनेला माबोरै डिमनिटाइजेसन जानानै थाखो बेखौ आंबो मिथिया जेब्ला आङो फुङाव सिखारनानै इउटुब स्टुडिअ'खौ खुलियो अब्ला नुबाय जे आंनि भिडिअसफोराव मनिटाइजेसननि सेक्सनानो गोमोरजोबनानै दङ ओमफ्राय आर्निंबो गैया जेबो गैया जेब्ला आङो सानबाय मा जाखो आंनि इउटुब चेनेला बेनिफ्राय आं इउटुब स्टुडिअ'नि गोजौ सिङावनो मोनसे नटिफिकेसन सेक्सन थायोना लोगोफोर बे नटिफिकेसन सेक्सनाव थांनानै आंबो नायहैबाय बेवहाय मोनसे आपडेट फैना दंफैयो जे नोंथांनि इउटुब चेनेलखौ सासपेनसन खालामनाय जाबाय स' बेजों लोगोसेनो इमेलावबो आं चेक खालामना नायबाय इमेलावबो फैनानै दंफैयो आंना मैया माने थाबनो नेटपेक जोबदों स' बेनिखायनो आङो माने हराव आं नायनाय जायाखिसै बे इउटुब स्टुडिअ'खौ आं हराव नायनो मोनाखिसै बेनिखायनो आं फुङाव नायदोंमोन जे फुङाव खेबसे नायनोसै बेनिफ्राय भिडिअ बानायनोसै आपल'डबो होनोसै साननानै बेनिफ्राय दुखुनांथाव खौरां जाबाय जे आंनि इउटुब चेनेला दङब्लाबो गैयि बायदि जाबाय आं बेवहाय भिडिअ होथ'नाय जानाय नंला लोगोफोर गोदान इउटुब चेनेलसो खुलिबाय नोंथांमोन साफ्रोमबो जेरैबायदि 3,000निख्रुइबो बांसिन साबस्क्राइबार बेवहाय खालामनानै होबाय बे गोदान आंनि इउटुब चेनेलखौबो नोंथांमोना गोबां साबस्क्राइबार्स खालामनानै होगोनखौ आं मिजिंथिदों गोबां दुखुनांथाव बाथ्रा जे 3,000 साबस्क्राइबार थामहिनबा 3K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनाया सासे फिसा फिसौ इउटुबारफोरनि थाखाय थामहिनबा सासे फिसा फिसौ क्रिएटरफोरनि थाखाय जोबोर दुखुनि बाथ्रा जायो थामहिनबा बेसेबां थांनोनो गोबां स्ट्रागल खालामनांगौ जायो आरोखि ना लोगोफोर बेनिफ्राय गोबां दुखु मोनदों आङो जे माबायदि फिलखौ फोरमायनो नोंथांमोननि सिगाङाव बेनिखायनो आंनि भइसआ क्लियारलि ओंखाराखैबो जानो हागौ स्ल' जादों आंनि भइस ओंखारनाया एसे एनै लासै जादों लोगोफोर आं जेरैबायदि बाथ्रा बुङोमोन बेफोरबायदि ओंखाराखै आंनि भइसआ गोबां दुखुनांथाव गोबां दुखु मोनदों आं गोसो सिङाव जे एसेबां गोबाव स्ट्रागल खालामबाय सिगां मोनसे इउटुब चेनेलावबो आङो खामानि मावदोंमोन नाथाय बे इउटुब चेनेला दासिमबो दङ फ्रिज जादों माने भिउस फै जादों आरोना बे इउटुब चेनेलाव बेनिफ्राय बे इउटुब चेनेला मोजाङैनो सोलिदोंमोन नाथाय डिमनिटाइजेसन बोरै जाखो आंबो मिथिला उफाय गैया दायो मा खालामनो बेखौथ' आरो जेबो खालामनायनि राहायानो गैला नङा होमबा स' बेनिखायनो आं गोदान इउटुब चेनेल खुलिबाय बेवहायनो मोजाङै गोसो होनानै खामानि मावलांनोसै लोगोफोर अके स' नोंथांमोना आंखौ सापर्ट होदो एसे अनसायफिनदो बे आंनि गोदान इउटुब चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय आरो आङो माथो बुंबावनो आरोना लोगोफोर साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट शेयार खालाम होननानैबोथ' जेबो बुंनो हाला जाहाथे बै इउटुब चेनेल गोदानखौ नोंथांमोना नायनानै साबस्क्राइब खालामहैयो बेल' आंनि आर'ज अके गोजोन्थों लोगोफोर।